ब्रेननि दं जानाय बायदि जादों मिरगि बायदि जायो ब्रेनाव मा जादों नोंनावलाय गिनाय नों माबा बखिलाबायो नामा नोंखौ बखियोना नोंखायखौ बखियो नोंलाय नंखायखौ बखियो मा माबायदि बखियो सोरखौ बखिनाय माने गाज्रि बुंनाय जेखौ नोङो बुंनो समाया बेखौबो बुङो दाबो बुंदों नामा नोंलाय नों बाहाय फैनाया बेसे गोबाव जाखो हा मा दौदो हा नों बाहाय फैनाया मालाबा आगोलाव फैखांबाय नामा ओमफ्राय माबायदि मोनदों नोंलाय आगोलाव माबायदि मोनोमोन मोजां मोनो सोर फैयो नोंजोंलाय नङा सोरबा गाज्रिफोर फैयो नामा गाज्रि आत्माफोर फैयो नामा नोंनि खोमा माबाफोर गाज्रि खोनायोमोन सोर मा बुंफैयो गाज्रि सोर बुंफैयो मानसि गाज्रिफोर ना गाज्रि आत्माफ्रा मा होनना बुंफैयो नोंखौलाय मा होनना बुङो खोमायाव मा बुंफैयो बुं दिनै खोमायाव मा बुंफैयो बिसोरो बुथारनो सुथारनो दोनफैयो हा सोरखौबा बुथारनो थिनो नामा मालाय माथो थिनो नोंखौलाय बे गाज्रि आत्माफ्रा नोंखौ मा थिनफैयो नोङो न'आव थानानै ना बाहेरायाव थानानै बेफोरबायदिखौ बांसिन जायो नोंनालाय न'आव थायोब्ला ना बाहेरायाव थाङोब्ला बाहेरायाव थाबाबो जायो न'आव थाबाबो जायो उन्दुनो हानो हाया नोंलाय मालाबा उन्दुनो हायो 3 घन्टा 4 घन्टा 3 घन्टा गाहामल' उन्दुयो सोरखौबा गोसोखाङो नामा गोसोखाङा बेखायनो इसोरनाव जादों फ्राय चला जिसोनि आले जिसोनि गोथार जिनि बोलो जों बेखौ सोमथि गोथार जिनि बोलो बेनाव थाफैनानै नोंनि अननायाव जेब्लाबो थानाय बायदि बेना खोमसिनि बोलोखौ नों गोजान खालामदो माइकेल अर्पनाव फैनाय बिनि खोमसिनि बोलोखौ गोजान खालामनानै नोंखौ बोथोंग्रोदो ना जेरै जिसोनि आमेन जिसोनि दे हामबायसै माने बिखांजोब्बायमोन बिसोर बिबाय थायोब्ला बिखांजोब्बायमोन दायो बे सासे जिसुआनो बिसोरखौ सोखागोन आथिं सानायखौ दहाय नायनो माने माखासे ट्रेनाव थांनांगौ दंना आखाइ बायनाया माब्ला बायामोन गोबाव जाबाय बायनाया खय बोसोर जाखो आजि माबा 16 बोसोरसो जाबाय खोमा 16 बोसोर जाबाय बे आखाइया माब्रै बाया फिसायानो बुदों फिसाय बुनायजों मानि थाखाय बुखो नोंखौ आं ओंख्रि संबाय थादोंमोन आरो संबाय थानायाव मा जौ लोङोमोन नामा जौ लोङा माने मानि थाखायसो बुखो नोंखौलाय न'खराव दुखुफोर माबा मालायजों मोनाबिलिफोराव बेरायबाय थानायनि थाखाय आदसा बेनिफ्राय आखाइया थमथ्रबायबाय खेबसे जोनायाव बायदों बेनिफ्राय बे थमथ्रबायनानै दा नोङो बे आखाइयाथ' नै आं बेनोसै साबाय थायो बेनिफ्राय दा बे आखाइ बायना थिखांबो हाया दे आं नोंनि थाखाय बेनोसै दे मेगन मासेब नोंबो जिसे अफरबो नों जेरै खानाफोरखौ नुदों लेंग्राखौ थाफैदों गोथैखौ फोथांफिनदों बे दुखुथिया जोंनि आखाइखौ नों दिखांदों बे दुखुथिया आखाइखौ नोङो अनखांदो नोंनि मावनो हायै जेबो गैया फोरबो नोङो बे अनखांनो प्रै ताला आलेलि आंनि फोरबो आंनि फोरबो जिसु अ फोरबो नोंनि गेदेर अननाय बोरा बेनाव थाथों नोङो जेरै खानाफोरखौ नुहरबाय लेंग्राखौ थाबाय गोथैखौ बिनि आखाइ बायनायखौ थिखांनो हायखौबो दिखाङो नोङो बेनो गोबाव बोसोर बियो बे आखाइजों गोबां सैनांनायफोरखौ मोनगासिनो बेखौनो अनखांनो फोरबो नों मावनो हायो जिसु नोङो दे दिखां बास जादों आरोबा दिखांबो गाहायाव लाबो दिखां बास नों बबेनिफ्राय फैदों मा गामि नोङो दा दिनैसो गिबियाव फैदों फार्स्ट फैदों नामा
नोङो दा जिसुखौ फोथायो ना फोथायो नोंनि फोथायनायासो नोंखौ सोखागोन दा बेखौ आखाइखौ नोङो जिसुनि मुङै नोङो दिखांनो हाबाय दे इसोरनि मुङै जादों प्रेज आरोबाव दे ओरै खालाम ओरै खालाम जिसुनि मुङै दे जिसुनि मुङै ओरै खालाम जिसुनि मुङै आरोबाव दे दिखांबाव खेबसेबाव दे दिखांबाव दे लासै दिखां बास ओरै खालाम ओरै खालाम ओरै खालाम दे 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 आरोबाव गाहायाव लाबो दे बास हामबायसो दे इसोरा नोंखौ बोर होबाय जिसुआ आले दे आले दे आले दे आले दे आले दे आले हामबायसो